हेल' लोगोफोर नै जोंहा दिनैहाय दाखालि शपिं खालामहैदोंमोन ना हासबेन्डआ बेबिनि गस्ला लायदोंमोन आंनिबो ओमफ्राय दिनै बेबिनि गस्लाफोरखौ गासिबखौबो सुनानै होजोबबाय आरोना जोङो सान्दुं एसे दुंनायावनो सुनानै होखाबाय गोसोखौ गोजोन मोनलायदो ना एकदम बेबिखौ थाखानाय बायदिसो मोनलायदो एकदमबारे जेनेबा बेबिया न' सिङाव उन्दुना दं ओमफ्राय जों सानैजों जि सुगासिनो इदि मोनलायदो आङो माने बुरजा बुरजा इदि जि लामनाय नुनानै बेबिनि किउट किउटनो नै फिसा फिसानो दंबावोना आरो सुनो ओंखाम जालायाखै एकदमबारे इखौनो सुग्रोनो होननानै उनथिग्रिनो नै सानैबो दासो संनिसै आङो सुखांबाय बेबिनि जिखौ ना दंबावोसो आरोबाव बैयाव सोमना दोननाया मा आंनिसो ना होमबा सुखांजोब्बाय बेबिनिखौ सुनो मोननानैसो गोजोनबाय आङो माने माला सुनानै माने आराम दोननो मोनगोन इदि सानगासिनोमोन आं माने लाबोनाल' दोनफैनाय जादोंमोन नालाय सुनाय जायाखैमोन ना दिनैसो सुना होबाय आरोना लोगोफोर फुङावनो इखौनो मावग्रोबाय जोङो दिनै ओमफ्राय दायो सुखांनानै ओंखाम संनिसै फुंनि जानो मा भाजा जागोन आलु दं ओमफ्राय मा दंबावो ओइ माबा दङ मैया मैगं लाबोनाया मा होनो इखौ पटल बायदिया इखौनो भाजा एवनोसै ना ओमफ्राय नै दंबावो सं इफोरखौ सुनांगोन सं नैखो हो ओइ टावेलखौ सुनांगोन सं ओमफ्राय बेगखौबो सुनांगोन खोमा ना नैखौ इयावथ' बेबिनि जि सोगोन नालाय बेगखौबो एसे सुस्र'नानै होदो ओमफ्राय टावेलखौ गासिबखौबो खुलिजोब नै प्लास्टिकनिफ्राय खुलिनानै माने एकदम साफा सुनानै दिनैनो सुजोबखानोसै आं गैलासो होनना सानदों नों गैला होननायखाय टावेलफोरखौ सुजोब्बाय होनना सानदोंमोन आङो बा बिफा नुखाबाय आया बिफा जायांनायखौलाय बिफा नुवाबा दे ओंखाम जानोसै दे फुंनि ओंखाम भाजा एवनोसै लोगोफोर नै इखौनो एवनांगोनो हासबेन्डआ एवनो होबाय कुन्दुलि ओमफ्राय आलु दरनै होनोसै भाजा एवनोसै आरोना लोगोफोर फुंनि ओंखाम जानो जि खामानि जोंहा दिनै लोगोफोर जिखौनो दाबो सुखाङाखै आं खावसे सुबाय ओमफ्राय हासबेन्डआ दाबो सुखाङाखै आरोना ओमफ्राय नै इथिं ओंखाम जानबाय आङो ओंखाम उखैथारबाय फुंनि ओंखाम जायाखैमोन नालाय एकदम उनथिग्रि जिसो सुग्रोबाय आरोना जोङो बेबिनिबो ओमफ्राय जोंनिबो गाननाय जोमनाय ओमफ्राय दा नै आङो ओंखाम जानना होबाय इथिंजा ओमफ्राय नैथिंजा कुन्दुलि एवगासिनो हो सुवाखै दख'नाखौ सुनांगौमोन ओहो आं ओंखाम उखैथारबायहाय भाजा एवबाय आङो नै ओंखाम जाना लाग्रोनोसै फुंनि नै दाखालि लाबोदोंमोन ना आंनिबो गांनैसो हासबेन्डआ शपिं खालामनो थांनायाव इफोरखौबो सुजोबना होबाय आरोना लोगोफोर सुवाखैमोन नालाय बेबिनि टावेलखौबो सब सुजोबबाय बेगखौबो सुबाय दे ओंखामा मोनबायहाय दिनैसो सुजोबनो मोननानै एकदम गोसोखौ सान्ति मोनलायबाय आं लोगोफोर माला सुनो मोनगोन जागासिनोमोन एकदम सोजोबना दोननोसै बेगाव अबेयो दख'नाया नोंनिनो इयो दख'नाया जि सुनायानो सुनाय जोंहा दिनै बयबो ओंखाम मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय भाजा मोनथ'वाखै ओंखायनो आङो थालिर थाइसे काजु बादाम जाना लानि गाइखेर लोंला गाइखेरानो
न'नि ना दा जों ओंखाम जाखांनानै दा लोंथ'वाखै दायोसो लोंगोन ओंखाम जाखांबा दै गाइखेरबो दङ दै गाइखेरखौ जानो हागौ खालामनांबाय मोनजोबो खौ साफा खालामथ'वाखै आं नैफोरखौ सुलाफोरखौ भाजा एवखांबासो जाखांबासो साफा खालामफिनना दोनसै मा नोंबो फुंनि ओंखाम जालांनो हागोन सं एसे ओंखामा मोनबाय भाजायाबो मोनसिगोन नै दुगैनानै एकदम क्रिम सिम जेबो खोनाखै आं नै दालिमा एसे बोरैबा जाबाय जाजायो दालिमखौसो जानांगौ ए माबाया फालिया बिबो फैनायफोरखौ सुगासिनो आरोना आइयाबो सुना होगासिनो आंखौ ओंखाम जाहोनो फैनायाव माने बिदिनो गिफ्टफोरबो लाबोदो नालाय ओमफ्राय दा इफोरखौ माने दिनै सुस्रांजोबनो होननानै नै आइयाबो एसे हेल्प होगासिनो आरोना सुना होगासिनो ओमफ्राय बेबिनिखौ जों सुबाय ओमफ्राय बिदिनो सोरबा अननानै होनाय गिफ्टफोरखौ माने आइया सुगासिनो आरोना गावबो जि सुखादों नालाय बिबानो गिफ्ट ना आलाय अननानै होफैनाय सुना दोननो नागिरबाय अरखौ लासै नांगौमोन फाजानाय खालामनांबाय खालामा दालिमा ओमफ्राय नै बोरैबा जाबाय इयो गोबाव जाबाय नालाय मोजां जाजागोन ना जाजाया जाजाया जायो नामा अरा लासै अरा फुंनि जानोसै लोगोफोर भाजा मोनबाय माबा गैयामोन ओंख्रि मा संदों दालि दङ हरनि आं बासिखौ जाथ'ला बेखौनो जानोसै कुन्दुलि भाजाजों जानोसै कुन्दुलि आलु ओइ खिवा जा संख्रि बारा जानाङा एसेमान संख्रि लगायबाबा बे भाजाजों लगायना जाबानो जायोना ओंखामा मा नै अबे फिथायालाय जाखांजोब्बाय गासैबो लादों नै हासबेन्डआ फिथा लाबोना होफैदों आंनो मा होनो लावदुम फिथा थाइसे जाखांबायानो आं ओमफ्राय नै गाइखेरजों लावदुम फिथा जागासिनो लोंगासिनो सानैबो नालेंखरनि गैयामोन लोंला आङो दायो जासिगोन जानो हाला आं फिथाखौबो जाबावनोबा जाबाव नोङो आं थाइसे जाबोखादों लावदुम फिथा बायनानै जाहोफैबाय आंखौ जानो लुगैदों होननायखाय